लोगोफोर दायो आङो थांनो ओंखारदों जोंनि गेजेर गुरिया फोथार गामियाव जे नखरसे माने सिजौ गोदान गायसननो नागिरदों जे बिथांनि मुङानो जाबाय जे बिनुद बर' जे बिथांखौ सोमोन्दोआव आमाय जायो जे दायो आं थांनो ओंखारदों खिन्थु आंहा लेट जाबाय दे लोगोफोर जे मानो होनोब्ला जे मैयाहाय माने दिनै हराव जे राख मेला जोङो मेला माने मेला नङा आरोना गुदुरै माने अनलि राख जायो आरोना जोंनि खाथियावनो जोंनि बेनिफ्राय 10 किल'मिटार मोनसे जागोन आरो मोनसेया जाबाय 4 किल'मिटारसो जागोन बे मोननैयाव ओमफ्राय दसे नायबाय मोननैयाव खिन्थु मोनसेयाव मैया राखखौ बुथारबाय माने राख नु अखरखौ बुथारबाय आरो मोनसेया जाबाय जानिखि 4 किल'मिटारसो गोजान जागोन होनदोंमोन बियो मैयानिफ्राय स्टार्ट जादों दिनै बेखौ अखर बुथारगोन आरो जानिखि 10 किल'मिटारसो जागोन 10 किल'मिटारबो जायागोन दां एसे खम जागोन बेयाव अखरखौ मैया बुथारबाय न'आव फैनायावनो हर जाबाय नालाय ओमफ्राय निखाय उथिनायाबो लेट जाबाय आरो थाब सिखारबाबो उन्दुनाया क्लियार जागोन होननानै आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिगासिनो दङ जानिखि 15 तारिख लागि जे बे भटनि माने भट सोलिगासिनो जानिखि इन्टारनेशनेल फेशनशिप जे जोंनि बर'नि गेजेराव जे दिप्ति बसुमतारी जे बिथाङा जे इन्डियानो जानानै जे बिथाङा बाहागो मोनदों जे बेवहाय जे बिथांखौ भटनि गोनांथि दा सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना होआखै नोंथांमोना बयबो होयो भटखौ जे किसुमाना जे बिदि बुंदों आरोना माने आरो सिगांनिफ्रा बेबायदि आरो जादोंबो जायाखै नङा आरो बयबो एखे नङा जे गुबुन हारिजों देरहाना फैयो जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांखौ भट होनानै जे बिदिनो किसुमाना बुंदों जे बर' हिन्जावसाफोरखौ देरहानानै होबा जे गुबुनजों थाङो बेनिखाय सेंग्राफोरखौ उत्सुक होननांगौ होननानै बिदि आरो दै लोगोफोर बेखौ गाज्रि मोननानै जेबो नङा आरो बिथाङाबो जेबो साननाङा सबानो एखे नङा जे बिथाङा दायो 7 नम्बर ना मायाव पजिसन दङमोन ओमफ्राय मैयासो नायदोंमोन आं दिनै नायाखै ओमफ्राय 7 नम्बर फैयै आरो 6आव फैबाय 6निफ्राय 7 मानो होनोब्ला जे भटनि जायनिया बारा बिनियानो सिगां जागोन ओमफ्राय जानिखि फार्स्टआव दायो मैया नुदोंमोन आङो थाइलेण्ड मैया नायदोंमोन ओमफ्राय आरो थाइलेण्डखौ फेजेननानै सुइजारलेण्डआ मोनहैदोंमोन सुइजारलेण्डआ दायो आरो खमिबाय थार्ड पजिसन ना मायाव नुदोंमोन आं मैया दासो सोर थांदों बेखौ मिथिला ओमफ्राय थाइलेण्डआ फार्स्टआव दङमोन आरो मैया ओमफ्राय बिथां थाइलेण्डनिया जे 5 लाख ना मा बेसेबां मोनहैदों भटनिया ओमफ्राय जोंनिया 50बो जायाखैमोन मैया 41 ना 42 जादोंमोन ओमफ्राय दा बिथाङा बेसेबां डिफारेन्स दा बिथांखौ जोङो भट होनांगोन जे जोंनि बर'फोरा मा 5 लाखबो गैया नामा 5 लाख गैयाबाबोथ' 2 लाखबो नांगोन नङा जानो माने 5 लाख मानो गैया थागोन बेनिखाय बयबो होयो माने 2 लाख होबा गुबुनफोरानो बिदि इन्डियानि मानसिफोराबो होगोन ना बिदिनो देरहालांगोन आरोना लासै बिथाङाबो थांगासिनो दङ दायो आं थांनो ओंखारदों बे बिथां आमाया बिथांमोना थिकाजिल' थांगोननो मबाइल बायनो ओमफ्राय आंखौ माने दिन्थिनो थाखाय आमायखौ लिंदोंमोन बल जाङारौ केमेराखौ आं दासो मोजां नायदों दै माने मोजां फैयाखै साफा दा हगारना होनोसै मादि फैदो लोगोफोर दासो एसे साफा फैदोंना गुमले फैबाय Bile. Iwan isbita ini ki. Oh, ayo sumatan. Wah. Dia tapi no. Emun prepare. Dini gila na. Ne kulumbai. Kasih kubung. Bikin sarbai dia mana dong? खुलुमबाय जों भिडिअ खालामनायखाय बावगारलांदों नामालै आंबो खुलुमाखैना आखाइबो मबाइल बेनिखायनो लोगोफोर आर्मिफोरनि नै आरो बाव फैदो नै मैयाबो माने नै पाकिस्तानाव थांबाय नो माने इसोरखौ माने बिथिंनिफ्राय बिथिं फोरोंदों माबायदि सलायनांगौ दां नै आर्मिफोरनि आरोना बियो आरो नै मैयाबो दिनै फैदों
बिथिंहाय जे बिथांमोना जानोखि जुगार पार्टि नांगौ बेखौ जुगार खालामगासिनो दङ बिथाङानो जाहैबाय जोंनि गुलागुरिया बाथौ थानसालिनि गाहायनि हाथारि आरो बिथाङा जाबाय माइनाव दिउरि दायो बेवहाय जानोखि जितेन्द्र सुन्थि बेखौ हेबगासिनो आरोना बेयावनो गायसननाय जागोन नालाय दा दावथु बिखा नामा बुङो बेखौ दा बेखौ हेबनो नागिरदों बिनि उनावनो बिनि जानोखि आरो दङ बेखौ जोबनायनि उनावसो खालामसिगोन आरोना जाबाय आरोना सिरि हेब्बाय थादों माने सानिया बे जाबाय ओमफ्राय बिनि उनाव बेखौ टुक्रा खालामगोन आरोना बे सानि जानायनिबो बेबस्था खालामदों आरोना खिसिरि होगोननो ओमफ्राय बिथिं रेडि खालामगासिनो आरो इथिं सबजिनि थाखाय मैगं हादों आरोना लोगोफोर आसारि बिथांमोना जानोखि सिजौ गोदान गायसनदोंमोन बिथांखौ आर'नाइजों बरायदोंमोन बिथांनि नखरनि बिगोमा बिजया रामसियारि बर' बिथांखौ एसे फैनानै जोंनि आसामनि उदालगुरि जिल्लानि जानानै बरायनो हागोन ओंखाम जानो माने जोङो लेबे आरोना आर'जफोराबो जोब्बाय दायो बिथिंबो राइथिंबो नै बिथिं मोनाखैनो आं